जोबोद गोजोननाय मोनदों जोंना फंबाय प्रेक्टिकला आंखौ खावलायहरदों जोंनि गामियावहाय सानसेनि हाबाफारि लानानै फुटबल बादायलायनाय दङ अन्नानै नोंथाङा नुजाफै होनना बुंदों बेनिफ्राय आङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंना मुंदांखा सासे कालचारनि मानसि फंबाय प्रेक्टिकल बेखौथ' बयबो मिथिखायो बेनि थाखायनो आङो नुजाफैनाय जादों आरो लोगोबो मोनबाय गोबाव जाबायमोन लोगो मोनैया आरो खोनानो मोनदों बे ओनसोलाव गोदोनिफ्रायनो गोबांथार गिदिर गिदिर टुर्नामेन्ट अर्गानाइज खालामोमोन आरो बेल' नङा बे गामिया जोबोद मुंदांखा कालचारनि फारसे जेरै लांदां गान बा थियाटार बेफोरबायदियाव गोदोनिफ्रायनो माने बिराद नाम खामायबोनाय जादों मागथाइगाव होननाय लोगो लोगो बयबो मिन्थिजोबो दा फार्स्ट टाइम फैदों आं मागथाइगावआव ओरै सराइबिल रायमना बिथिंथ' थांलाय फैलाय खालामनाय जायो नाथाय बे मागथाइगावआव फैफेरनाय जायाखैमोन दा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो फुटबलाव ओरैबायदि क्रेज आरो ओरैबायदि फुटबल नायनो मोजां मोनग्रा दं गोरलै गथ' ना बोराय बुरि सेंग्रा सिख्ला बयबो फैजोबदों बाहाय बर' हारिल' नङा गुबुन हारिफ्राबो माने लैहोर लैहोर फैदों इभेन मुस्लिमफ्राबो फैनानै फुटबलखौ नायफैदों माने जोबोद रंजाथाव बेबायदि सापर्टखौ मोनोबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो मोदोम दुंनायखौ मोनगोन आरो साबसिननिफ्राय हामसिन बाहागो लानो थुलुंगा मोननाय जागोन आरो लाइमोनफ्रा सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायावबो जे गोसो होनांगौ बेखौ लानानै मा बुंगोन नोंथाङा बेथ' 100% मानो होनबा लाइमोन समाव जोंना एनार्जिया हाई बे समाव जोङो एनार्जिखौ मोजां खामानियाव बाहायनो रोङाबा जोङो गुबुन फारसेयावसो थांनाय जागोन जेरै ड्राग्स निसानि जौ फाग्ला ना ड्राग्स जानाय बेफोरबायदि बा हिन्जावनि फाग्ला बेफोरबायदियाव थांगोन आरो बे लाइमोन देरफुनाय आदलेसेन्स होनो ना इंराजियाव बे समावहाय गोबांथार जोंनाव माने एनार्जि दं आरो बोलो दङ सेंग्रानावबो सिख्लानावबो बे बोलोखौ जोङो मारैहाय जोङो निउट्रेलाव लाबोनो हागोन अब्ला जोङो होनोब्ला माने जोङो बे गेलेनायजोंसो आरो जों गेलेनांगोन मेंनांगोन होमबासो जोङो मोजाङै जानो हागोन आरो उन्दुनो हागोन आरो फरायनायफ्रावबो जोङो गोसो होनो हागोन नङाबा जोङो माबा माबि गाज्रि माबा माबिसो सानगोन आरो आजिखालिथ' मबाइल फैनानै सेस जाबाय दानि लाइमोनफ्रा गेलेनायाव गैला मबाइल नायनानै मबाइल गेम गेलेनानै गोदोसोनानै थायो बेनि थाखायनो जोङो टुर्नामेन्ट अर्गानाइज खालामनांगौ बेफोरबायदि जेसेबां गामि दङ ना जेसेबां टुर्नामेन्ट अर्गानाइज जागोन होनबासो बै गेलेगिरिफ्राबो ना गेलेग्राफ्राबो प्लेयार्सफ्राबो मटिभेट जागोन आरो माने प्रेक्टिस खालामनांगौ होननानै जुदि नोङो प्रेक्टिसल' गेलेबाय थाबाय प्रेक्टिसल' खालामबाय थाबाय गामियाव ओमफ्राय टुर्नामेन्टआनो गैया गेलेनो मोना नोङो अभियासलि नोङो डिमटिभेट जागोन बेनि थाखायनो जोंनो टुर्नामेन्ट नांगौ जेसेबां टुर्नामेन्ट अर्गानाइज जागोन होनबा गेलेगिरिफोरनि थाखाय मटिभेसन आरो जोङो प्राइज मानिफोरखौबो होनो नाजानांगोन टुर्नामेन्टफ्राव मोजां रोखोमनि जाहाथे प्राइज मानिखौ मोजां मोननानै आरो माने गोसो होसिनाय बायदि गेलेनायाव नोंथाङा सासे इउटुबार हिसाबै गोबां जायगा एक्सप्लर खालामबाय गुबुननि जायगाजों जोंनि ओनसोलजों माबायदि डिफारेन्स दं आरो जोंनि जायगा माबायदि जौगानांगौ नोंथाङा सानो बेनोसै आरो जोंना बुंनो थाङोबा जों इण्डिया आरो बै साउथ इस्ट एसिया कान्ट्रि नोङो जिडिपि होन इक'नमि होन जोंनि इण्डिया गोबांसिन गोजौसिनाव दं नाथाय जोंनि इण्डियायाव डिसिप्लिन गैया जेरै फर एग्जाम्पल भुटाननोथ' फैसाखौनो इण्डियासो हरो नङा होमबा माखासे बाजेट खालामना हरो अब्लाबो भुटानाव स्टेन्डार्ड डिसिप्लिन मानसिफ्रा नाथाय जोंनि जायगायाव डिसिप्लिन गैया फर एग्जाम्पल जोङो बिदिनो प्रग्राम बानायो जाला लोंला खालामबाय ओमफ्राय बै माबाफोरखौ काप प्लेट माबा माबिखौ गारलालायबाय फर एग्जाम्पल नै बेहायनोथ' दा टुर्नामेन्ट जादों डास्टबिन सिस्टेम गैया दा जोङो एसे डिसिप्लिनै खुंनो सोलोंनांगोन आरो जों जेखि प्रग्रामानो जा फेस्टिभेलानो जाया डास्टबिन सिस्टेम ओमफ्राय जेनेबा बै दाखोर दालाफोरखौ गारलालाबायनो नाङा दा जोंना बाहायनो बिराद बेकवार्ड जानानै दं बयबो माने डिसिप्लिन गैया जाबाय गारलालाबायबाय जों सोलोंनांसिगोन आरो बे डास्टबिन दोननो बे फुटबल खेलाल' नङा जिखुनु मोनसे माने फेस्टिभेल होन बा मोनसे इभेन्ट मोनसे प्रग्राम हाबा हुखाबाबो जोङो डास्टबिनाव बै लेथ्राफोरखौ गारनो सोलोंनांसिगोन डास्टबिनखौ दोननो सोलोंनांसिगोन